खरकसा पुलिस कन्स्टेबल romjakha दरबार नगनि बुस्थुमनाय बाय ककमानि बिसिंति साइमानजाखा बिसालगरनि गनियामारानि बाबुल मिया थैमानि दरबार न तैबै तिनि साख्लायनानि तंमानि आ जरावो पुलिस कन्स्टेबल रूपान्त दांगुनो साकिनि इंगै बाजाराव मानि पियाबा आ बाजाराव जागमा जरावनो बेलाय बुखौ हामिया ei sak bau ya sak nang ya अंगो दरबार नगनि बुस्थुमनायनो हनै ककसिल सामों कन्स्टेबल रूपान्त दांगुनो रमना नांखा बिसालगर पुलिसनि यागो याफाना नांखा दरबार नगनि बुस्थुमनाय हनै साइमानजाखा तैबो साइमानजाखा ककमानि बिसिंतै बनि मंगै गराग याकाना जागनाय फाइनाय सालो हनै ब्यूरो रिपोर्ट आई न्यूज़।